खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिकां ब्रह्म मिरु दुलाराय बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ जानुवारि दाननि 27, 28, 29 आरो 30 खालाराव खुंनो साखाफारा जाबाय। मिरु दुलाराय बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुम्माखौ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव फैगौ जानुवारि दाननि 27, 28, 29 आरो 30 खालाराव खुंफुंनो थाखाय दिनै सावरायलायनायनि गेजेरजों होखानाय खालाराव थि खालायना लानाय जायो। दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार नैथि मंगलबार सानजों गोरोबनायनि थाखाय खालारखौ दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना फासयनो बिथोन होदोंमोनब्लाबो जेबो राहा गैयैनि जाउनाव दुलाराय बाथौ गौथुमनि सेराव निमाहा बिनानै बे एखे खालारखौनो लाफिननो गोनां जाबाय होननानै मिरु दुलाराय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बिबुंथि लाखियो। बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माखौ बानजायनो लानाय बानजाय आफादनि जानानै जोंहा बेवहाय बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि एबा गाहाय लेंथिगिरि बिथां जौस्रां बर' दङ। जों बे समाव गासैबो खौरांगिरि नोंथांमोननि गेजेरजों बे रायजो राजानिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। दिनै जोङो डिमाकुसि कलेजनि नैबे न'ब्लाङाव मोनसे बर' थुनलाइ आफादनि जुनिया मिरु मावफुं आफादनि जथुम लादों आरो बेवहाय जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोबां गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय मानिजाथाव आफादगिरि मानिजाथाव नेहाथारि आरो लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि लोब्बा आफादनि मानिजाथाव बिबानगिरि बिथांमोना सफैदों। बेवहाय दंमोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे जोंनि बानजाय आफादनि मानिजाथाव गाहाय लेंथिगिरि जौस्रां बर'जों लोगोसे गोबां बानजाय आफादनि दैदेनगिरि बेवहाय दङमोन। जोंहा मोनसे जेंना जाबाय थादोंमोन जे थांनाय जोङो 13 अक्ट'बराव जेब्ला बर' थुनलाइ आफादा 64थि बोसोरारि जथुम्मानि जि खालार बेखौ जों फोसावदोंमोन आरो बेखौ फोसावनायनि उनावहाय जोंनि मानिजाथाव माखासे धोरोम सिबियारि गाहायै जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंनिसिम मोनसे लाइजाम हरदों जे बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरारि जथुम्मानि गेजेरावनो जोंहा बाथौ साना गोलैदों आरो बे जाबाय 28 जानुवारि। दा बेखौ लानानै बिथांमोनहा जोंनो गांसे लाइजाम हरदों आरो जोंखौ बुंदों जे बर' थुनलाइ आफादा बे सानखौ बोरै हायो एरायनानै लायोब्ला मोजां। आरो बिनि थाखायनो जों दिनै बे जर'खा जि मोनसे मावफुं मेल बेखौ लानायबो जादों। बेवहाय गासैबो बाथ्राखौ जोबोद गोथौ आरो गुवारै सावरायनाय जादों। जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो बानजाय आफादनि मानिजाथाव बिथांमोनहा दङ। बर' थुनलाइ आफादा जोङो मोनसे गेजेरनि आफाद। जों रावनिबो धोरोमखौ जोङो गोरोन्थि साना, रावनिबो धोरोमनि फारसे जोंहा हेव साननाय गैया, गाहाय साननाय गैया। जों गासैखौबो जोङो सिबियो, फुजियो, जों मान होयो। दा बाथ्रा जाहैदों जे जोंनि बे बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरारि जथुम्मा बेखौ मानो जोङो 27, 28, 29, 30 जानुवारि 2022 लानो गोनां जानाय बे डेटखौ। दा बाथ्राया जादों जोंनाव मोनसे सावगारि दङ, जोंहा मोनसे चार्ट दङ। जोङो बे चार्टखौ नायनानैनो आसलथे जोंनि हाबाफारिखौ जों लानाय जादोंमोन। मानोना जोंहा 2025 मायथाइनि जानुवारि दानावनो 6, 7, 8, 9 बेवहाय गुणोत्सव जागोन आरो बे गुणोत्सव समाव गासैबो फोरोंगिरिफ्रा बे हाबाफारियाव लोब्बा थागोन। बेनि उनावनो जोङो 13, 14 आरो 15 बेवहाय मागो दमासि जायो। बर'फोरनि बा जोंनि आसामनि मोनसे बयनिख्रुइबो आंगोनिफ्राय आंगोसिन मोनसे फोरबो। बेखौ जोङो एरायनानैनो सोलिखानांगौ जायो। आरोबाव 18, 20, 21, 22आव गुणोत्सव दङ। बे गुणोत्सवखौबो जों एरायनानै सोलिनो गोनां जादों। बेनि उनावहाय 21, 22, 23 ब्रह्म धोरोमगिरिफोरनि बिथांमोननि कनफारेन्स दङ। बेखौबो जों नोजोर होनो गोनां जादों। 26 खालारा जोंनि हादरनि
सुबुं दारारि सान रिपाब्लिक डे बेजों लोगोसे जोङो फेब्रुवारि दानखौ नाहरदो फेब्रुवारि दानाव जोंहा 30, 31, 1 आरो 2आव बर' बाप्टिस्ट कनभेनसननि कनफारेन्स दं जों उनथिंबो फासयनो हाला जोंनि अबस्थाया बे रोखोमनि जादों आरो बेजों लोगोसेनो 31, 1, 2, 3 फेब्रुवारि जानुवारिनि 31, 1, 2, 3 फेब्रुवारि बेवहाय CNIनि कनफारेन्स दं जों बिथिंबो फावसायनो हाला जाहैबाय आरो बिथांमोना बे डेटखौ दि लाबाय जोंनि खावलायनायखौ लानानैनो बिथांमोना फासय बे डेटखौ लानाय जादों बेनि उनाव आरोबाव फेब्रुवारि 6, 7, 8, 9 बेवहाय गुनत्सव दंबावो बेनि उनावनो जोङो बड' साहित्य सभाखौ नायै जों माला लानो हागोन जोङो 27, 28, 29, 30 जानुवारि 2025 खौ लानाय जादों दुखुनांथाव बिसो जाहैबाय जे जोंहाबो आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै आं दिनै क्षमा बिदों जोङो आसलते थारैनो नंगौ जे जोङो बाथौ सानाव बे एफा गिदिर प्रग्रामखौ जों लानो नाङामोन आरो आं गावबो सासे बाथौ सिबियारि हिसाबै बाथौ सिबियारिफोरनि गोसोआव जुदि दुखु होदोंबा आं दिनै निमाहा बिदों आरो बेबायदि उनावदि जाया बेखौ जों दिनै खोथा होदों बेखायनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानिजाथाव आफादगिरि मानिजाथाव गाहाय नेहाथारि लोगोसे जिल्लानि जोंहा बाथौ गौथुमनि मानिजाथाव आफादगिरि मानिजाथाव गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम जों निमाहा बिदों बे खेबसेखौ जोंखौ निमाहा होदों आरो जों ओइदिनखालि 28 जानुवारि जि सानाव बाथौ सान जोंनि थान्दैफ्रा जायफ्रा बाथौ सिबियारि बिथांमोना जाहाथे जेबो खस्थ' मोना जाहाथे बिथांमोना गावसिनि फोथायनाय गावसिनि धोरोम फालिनाय गावसिनि सावरायमेल गावसिनि गेवलां मेलाव बाहागो लानायनि उनाव बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लाफैनो हागोन जों बिथांमोननो दिनैनि बे सावरायनायनि बे मेलनि गेजेरजों जों बिथांमोनखौ फुराफुरि बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय आं बेखायनो दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आरो आं दहायनो बुंखादों जे निमाहा बिदों जे जोंनि डेटआ जोंनि अक्ट'आ सौदावबाय एसे बेखौ बिथांमोनाबो एसे गोरलै लानांसिगोन आरो जोंबो बिथांमोनाव निमाहा होदों जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि सौग्रावा जों बेखौसो खोथा होदों आरो जोंनि जि हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों बोरै हायो जों मोजां खालामनो नाजागोन बानजाय आफादा जोंना जोबोद गोख्रों जोङो 26 जानुवारि मोनाबिलि समावनो जोंनि जि माखासे हाथाइ बेखेवनाय एगजिबिसन बेखेवनाय बेखौ जों लानो सानदों आरो जोङो 27 जोंहा जि जानुवारि 2025 मायथाइ 27 अक्ट'खालि जानुवारि खालि जोंहा बेवहाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेवहाय बिथांमोना हाबाफारि थागोन 28आव जोङो हानायमानि जोङो बेखौ सानखौ बोरै हायो जों एरायनो नाजागोन नाथाय जोंहा मोनाबिलि समनिफ्राय जोंहा बेवहाय थान्दै जथुम जागोन आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि मावनाय दांनाय दानि आरो इयुननि हाबाफारि गोदोनि हाबाफारि बिनि सायाव मोनसे सावरायनाय जागोन आरो 29 खालि नोंथांमोना मिथिगौ जे बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ जोङो दिनखालि बिरहोगोन आरो बेजों लोगोसे जोङो माखासे गोनांथार सावरायमेल जों लानो थाखाय सिन्था खालामदों जाय सावरायमेलाव सा सानजा भारतनि बर' फोलेरनि जायफोरनिखि जोंहा थुनलाइ आफादफोर दङ आफादफोर दङ बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै जों बोरै हायो मोनसे रायजो राजानो मोनसे मेसेज होनो थाखाय जों सिन्था खालामदों आरो बेल' नङा बे हाबाफारिनि गेजेरजों नैबे डिमाकुसियाव जानो गोनां 64थि जि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बेनि गेजेरजों जोंनि मानिजाथाव स्कलारफोर जोंनि रिसार्च स्कलारफोर जोंनि फरायसाफोर जोंनि फरायसाफोर जाहाथे गासैबो मुलाम्फा जायो बेनि थाखाय माब्रै हायो जों माखासे मोजां हाबाफारि जों लानो थाखाय सिन्था खालामदों जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिनि सिनायथिया आथिखालाव मा बिथाथियाव दङ जों बे बिथिङावबो जों खामानि मावनो थाखाय रायजो राजानो जों खोन्थागोन जों मा मावदों जोंहा दिनै मा जेंना जादों बेखौबो जों दिनै रायजो राजानो खोन्थानो थाखाय जों बे जथुम्मानि गेजेरजोंनो जों खाबुखौ लागोन आरो बिनि उनावहाय जोंहा 30 जानुवारि खालि जोङो सोरखौ मोनो जों गाहाय आलासि महरै गाहाय बुंथिगिरि महरै जोंहा दाबो सम दं जों बेखौ सानै हयै थि खालामगोन
जिखुनु मोनसे बाथ्राया रोखा जे डिमाकुसियाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माया जोबोद गाजा गोमजायै जागोन, जोबोद ओंथि गोनाङै जागोन आरो जोबोद मेहेर गोनाङै जालांगोन। बेनि मोनसे रोखा फोरमानखौ जों मोनखादों जे उदालगुरि जिल्लानि रायजो राजा, डिमाकुसि राजानि जायगानि रायजो राजा, बानजाय आफादनि जि खामानि मावनाय, बेनो जोंनो दिनै खोन्थादों जे बिथांमोना बिराद सांग्रां, बिराद गोसो गुदुं, मेंनो रोङै खामानि मावदों। दिनै जोङो साबायखर बावनांगोन बानजाय आफादनि मानिजाथाव आफादगिरि, जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि श्री बिस्वजित दैमारि सार, बिथांखौ साबायखर बावथारनांगोन। बिथांनि जि नाजानाय, बिथांनि गोसोनि बोलो, बिनि थाखायनो दिनै बे जथुम्माया जोबोद मोजाङै जालांदों। आरो बेजों लोगोसे साबायखर बावनांगोन जों दिनै बर' थुनलाइ आफाद हिसाबै। बेवहाय जोंहा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा, जोंनि बानजाय आफादनि सासे मावफुं आफादगिरि श्री दावबासा बर' बिथाङाबो खुनु हद्दे खामानि मावनायाव उन जानानै थायाखै। जोंनि बानजाय आफादनि दिनै आंजों दंफायो गाहाय लिंथुमगिरि जौस्रां बर' बिथाङानो बुंनो थाङोब्ला खामानि मावनायनि मोनसे गोहो होनना बुंजायो, फुंखा होनना बुंजायो। दिनै बिथांमोननि मावनायावनो बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे बेसेबांबा गिदिर जथुम्मा, बे जथुम्माया जानो थांगासिनो दं। आरो जथुम्माया जानायल' नङा, बेयो मोनसे जाफुंसार जथुम्मा जागोन। हारिनो मोनसे मोजां मेसेज होनो हागोन। हारिनि गेजेराव जोङो अनलायनाय, सैलायनाय, बुजिलायनाय गासैबोनि मोनसे मेसेज होनो हागोन। जोंनि राव, थुनलाइ, जोंनि हारिमु, जोंनि सिनायथिनि फारसे जों मोनसे मोजां मेसेज होनो हागोन। जोंनि रायजोनो, जोंनि हादरनो, सारा बुहुमनि मानसिफोरनो मोनसे मोजां मेसेज होनो हागोन। आरो जोंबो बोरै हायो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे हाबाफारियाव मोजां मोजां आलासि लाबोनानै, मोजां मोजां स्कलार लाबोनानै, मोजां मोजां साइन्टिस्टफोर लाबोनानै जों मेसेजखौ होनो थाखाय जों नाजागोन। बर' थुनलाइ आफादनिफ्राय रोजा रोजा सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिनानै आंनि जि मोनसे फोरमायथि बेखौ बेयावनो फोजोबबाय। खुलुमबाय। नैबे डिमाकुसि कलेजनि जि दबलाङाव दिनै मिरु बर' थुनलाइ आफादनि जि जुनिया मिरु मेल जादोंमोन, बे मेलनि गेजेरजों जोंहा दाखालि 13 अक्ट'बर खालि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव जानो गोनां जि 64थि बोसोरारि जथुम्मा बर' साहित्य सभानि, बिनि खालारखौ थि खालामनाय जादोंमोन। आरो बे खालारनि सायाव एसे अजद फैदोंमोन बाथौ गौथुमनिफ्राय। बाथौ गौथुमनि अजदआ बेनो जे जोंनि जिथु खालार, बे खालारनि गेजेरावनो थामहिनबा 27आ जिल्ला उदालगुरि जिल्लानि हाबाफारि थागोन, 28, 29 आरो 30 जानुवारि बे खालि लानाय जादोंमोन। दा 28 जानुवारियाव जिहेथु बाथौ धोरोमनि मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार बाथौ सान हिसाबै फालिनाय जायो, बेखायनो बे दिनखालि गोलैनायखाय बिथांमोना एसे अजद दैखांदोंमोन। बिनि सायाव सावरायनो थाखाय दिनै मोनसे मेल जादों। बेहाय जोंहा दा बावैसो जोंनिनो सिबिजाथाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गयारि सारा खेंफोरथिखौ होबाय। बिथाङा बेखेवना होबाय जे जोङो मानि थाखाय आवगायनोबो हाला, मानि थाखाय पिछावनो उनफिननोबो हाला अक्ट'खौ लानानै। बेखायनो बेनि गेजेरजोंनो आंबो थारैनो गोजोननाय फोरमायगोन बानजाय आफादनिफ्राय। मानो होनब्ला जोङो अक्ट'खौ लानानै एसे उसुखुथु जाबाय थादोंमोन, खिन्थु जों दिनैनिफ्राय जिहेथु जोङो मोनसे फाइनाल मोनसे महराव फैबाय जे 27, 28, 29 आरो 30 जानुवारि बिनि गेजेराव जोंहा बे सानाव जोङो 64थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बेखौ जोङो डिमाकुसियाव जोबोद गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामबाय थादों। आरो बेयो थारैनो जाफुंगोन। आङो दिनै नोंथांमोननि बे प्रेस मिटनि गेजेरजों एबा नैबे समाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों जे बै हाबाफारि जाफुंनायाव जाहाथे बयबो लोब लोब बाहागो लाफैयो। बयबो मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जाहाथे जोङो बिनिफ्राय माबा मोनसे फिडबेक, मोजां पजिटिभ फिडबेक मोननो हायो। बे एसेबां गिदिर मोनसे जथुम्मायाव जाहाथे जोंनि इयुन जोलैनि थाखाय बा जोंनि बर' माहारिनि बर' थुनलाइनि थाखाय, हारिमुनि थाखाय रावखौ बोरै लाखिनो हागोन, बिनि सायाव जिहेथु सावरायनाय जागोन, बेफोर हाबाफारियाव जाहाथे बयबो लोब लोब बाहागो लाफैयो। जोङो बानजाय आफादनिफ्राय जोङो मोजाङै जेसेबां हायो
माने मोजाङै खुंना हरनायनि थागथियारि खालामखादों मानो होनब्ला जोङो 2 बोसोर आगोलनिफ्रायनो मोनसे थागथियारि आफादबो दाना लाखादोंमोन बेखौ फैयै फैयै दिनै जोङो बानजाय आफाद दाना लाबाय दा बेखायनो मात्र जोंहा अक्ट'आल' खालाराल' थिग जायाखैमोन खिन्थु दिनैनिफ्राय जोङो रोखा जे फैबाय थानाय जिथुनिखि 27, 28, 29, 30 जानुवारि बे माने सानब्रैयाव मोजां रोखोमनि फालिनो हागोन आरो जिहेतु जोंहा मानगोनां गाहाय नेहाथारिया बुंबाय जे हाबाफारिखौ जिहेतु खोब माने खम माने समनि आंखालखाय जोङो 26 माने 26 जानुवारियावबो बेलासिनिफ्राय जोङो जिथुनिखि दरखं बेखेवनाय बेखौ जोङो एसे आवगायना लानाय एसे सानखांनाय जादों आरो बेखौ प्रग्राम हिसाबै जों लानाय जागोन बेखायनो 26 खालिबो 26 जानुवारि खालिबो जाहाथे रायजो राजाफ्रा बे दरखं बेखेवनायाव फैयो बेखिनिखौनो आंनिफ्रायबो खावलायनाय थाबाय बेहाय बानजाय आफादनिफ्रायबो रोखा जे खुनु जोङो धोरोम बा आफादखौ दुखु मोनहोनायनि खोथा नङा जोङो गोबां खोथाखौ साननानै मिलायनो हायैनि कारनाव बे गोथार बाथौ साना गेजेराव गोग्लैना होदों बेखायनो बाथौ गौथुमनिसिमबो आंबो बानजाय आफादनिफ्राय निमाहा बिनाय थादों जाहाथे बे खेबाव माने खुनु गुबुन सानालासेनो जोङो मोजां रोखोमनिनो खौसेथियै जाहाथे मोजाङै माने खुंलांनो हायो आं बेखौ माने मिजिंथिबाय आरो बाथौ गौथुमनिसिम निमाहा बिनाय थाबाय मिरु बाथौ गौथुमनि जिहेतु बिथांमोना गांसे अक्ट'खौ माबाफोर सोलाय सोल' खालामनो हायो नामा होनना गांसे मिरु थुनलाइ आफादसिम लिरना हरदों लोगोसे उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमाबो लिरना हरदों आरो बेनि सायावनो दिनै गुवारै सावरायनाय जादों आरो मोनफ्रोमबो बे सावरायनाय आयदायाव मोजां पजिटिभ मोनसे सावरायलायनानै मोनसे थिरांथायाव फैदों जे बै अक्ट'नि बादै गुबुन अक्ट'आव लानो हायै उसुबिदाखौ नुनानै जिहेतु फिक्स खालामबाय बेखायनो बाथौ गौथुमाबो बेखौ बुजिनानै जाहाथे जों जिथु खुंनो लादों बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो हायो आं बेखौनो खावलायबाय। मोनसे फोसावथाय क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धमाका अफार सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन जेरै डायमन्ड जुवेलारि राजकोट जुवेलारि बम्बे कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशल रेट बानायनाय जादों नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।